खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि सानलायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सरकारि न'नि गोदान अनलाइन एप्लाइनि बागै खोन्थाहरनो सानदों दै। आरो आं बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों अरुनदय स्किमनि गोदान एप्लाइनि बागै। मानो होनोबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो बुंगासिनो दं आरो जोंहा माथो सरकारि न'नि थाखाय दायो अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं होननानै। दा बेनिखायनो आं बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं गिबियाव नोंथांमोननिसिम सरकारि न'नि गोदान एप्लाइनि बागै खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना माने गोबाङानो इउटुबाव जाथा मोनला भिडिअखौ नुला बायगासिनो दं जानांगौ, जेरै बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै खोन्थालायदों नोंथांमोना बिदि एप्लाइ खालामनांगौ सरकारि न'नि थाखाय। बेबादि नोंथांमोना भिडिअ दासान्दि गोबाङानो नुगासिनो दं जानांगौ। नाथायबा नोंथांमोना बेफोर भिडिअखौ एसे मोजाङै नायोबा नोंथांमोना मिथिनो हागोन एबा नोंथांमोना नुनो मोन्दोंबो जानांगौ, बे जोंहा ग्रेभेन्सनिसो मोनसे भिडिअ। दा बेयो जोंहा सरकारि न'नि थाखाय बे एप्लाइनि माबायानो नङा, बे मोनसे ग्रेभेन्स एबा कमप्लेन हरनाय बायदिसो। दा बेखौनो नोंथांमोना गोदाव सोराव माने सोरबाथ' एप्लाइखौनो खालामला हैलाबायदों बहाबा कम्पिउटार दखानफ्राव थांनानै। बे जोंहा सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनाय नङा दै। नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो एप्लिकेसनखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो नुनो मोनगोन। बे अनलाइन एप्लाइ खालामनाया बे ग्रेभेन्सनि थाखायसो, बे मोनसे कमप्लेन बायदिनि थाखायसो। दा बेखौ नायनानै नोंथांमोना जाथा मोनला अनलाइन एप्लाइ खालामला बायनो नागिरलाबायदोंदां। एप्लाइखौनो नोंथांमोना खालामबावबायसो जानांगौ सोरबा सोरबा। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरदो, जोंहा बे सरकारि न'नि थाखाय एबा PMAYG न'नि थाखाय जोंहा अनलाइन एप्लाइ जाया। नोंथांमोना रावबो अनलाइन एप्लाइ खालामनो हाया सरकारि न'नि थाखाय, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। जाथा मोनला नोंथांमोना ओरैनो फैसा गारलाबायनो नाङा। जोंहा बे सरकारि न'नि थाखाय दायो एप्लाइआ बोरै जादों, जोंहा गभर्नमेन्टनि अफिसियेलफ्रा फैनानैसो नोंनि बे डिटेल्सखौ लांफैयो बिथांमोना। जेरै सोरबा मेम्बारा फैनो हागौ, सोरबा चेयारमेनफोराबो फैनानै नोंथांमोननिसिम खबर लाफैनो हागौ, माबा डकुमेन्टस बायदिसिना लांफैनो हागौ। दा बिनिखायनो नोंथांमोना अनलाइन जाथा मोनला बेफोराव भिडिअफोरखौ नुलाबायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामला होलाबायनो नाङा। ओरैनो नोंथांमोना फैसा लस जाजोबगोन नङाबा। नोंथांमोना मोजाङै नायबानो मिथिखागोन बिसोरो भिडिअखौ मा खालामदों। बे ग्रेभेन्सनि कमप्लेन हरनाय माखौनो बिथांमोना भिडिअ खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दङ। बे सरकारि न'नि थाखायनो जोंहा बे एप्लाइ खालामनायनि भिडिअआनो नङा बियो। दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंहरनाय जाबाय, जोंहा सरकारि न'नि थाखाय दायो जोंहा जेबो अनलाइन एप्लाइ जायाखै। एप्लाइआ जादोंबाबो जोंहा बियो अफिसियेलि जोंहा सिङै सिंसो जागासिनो दङ। दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय। दा बिनिफ्राय फैदो जोंहा अरुनदय स्किमनि बागैबो नोंथांमोना गोबाङानो बुंहरदों आरो माथो बेलेगथिंजाय जोंहा अरुनदय स्किमनि थाखाय एप्लाइ जागासिनो दं होननानै नोंथांमोना बुंलाबायगासिनो दं आरो। जोंहा दायो जेबो अरुनदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ जायाखै दै। जोंहा आसाम गभर्नमेन्टआनो एबा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो डाइरेक्टलि बिथांनो एनाउन्समेन्टखौ खालामखागोन गोदान एप्लाइआ जायोबा। बे आरो अरुनदय स्किमखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हाया दै, बेखौबो आं बुंहरबावनाय जाबाय। जाथा मोनला आरो भिडिअ मोनलायगोन नोंथांमोना इउटुबाव थाङोबा अरुनदय स्किमनि थाखाय बेबादि अनलाइन एप्लाइ खालामनांगौ होननानै। नोंथांमोना अरुनदय स्किमनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हाया। नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगौ। बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम भिडिअखौनो लाबोखांखाबाय। दा जुदि जोंहा गोदान एप्लाइआ थाबैनो जायोबा आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोनखा। नोंथांमोना बबे जायगायाव नोंथांमोना फर्मखौ लायनांगोन, बबे जायगायाव नोंथांमोना फर्मखौ साबमिट खालामहैनांगोन, मा मा डकुमेन्टसखौ नोंथांमोना होफानांगोन, आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोनखा। दा बिनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामैया चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं थाबैनो आपडेटखौ हरखागोनखा। दायो जोंहा बे अरुनदय स्किमनि थाखाय जेबो एप्लाइ जायाखै दे। ओरैनो आरो जोंना मा जायो, बे अरुनदय स्किमनि थाखाय जोङो एप्लाइ खालामना होगोन, बेबायदि फैसा बिफैगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना बेफोरखौ जेबो माबानांगौनि गोनांथि गैया। फैसा बायदिसिना होनानै मालायखौ नोंथांमोना एप्लाइ खालामहोनांगौनि जेबो माबायानो गैया आरो। नोंथांमोना मा खालामनो हायो, गावबागावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। बबे जायगायाव फर्मखौ हैनांगौ, बबेनिफ्राय फर्मखौ मोनगोन, बेफोरनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौनो लाबोखांखाबाय। दा जोंहा गोदान एप्लाइ जाबानो नोंथांमोना माने डाइरेक्ट फर्मखौ लायनो हागोन। जेब्ला बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामगोन, आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला बिथांमोना बुंगोन जोंहा उमुक थारिखनिफ्राय गोदान एप्लाइआ जासिगोन, अब्ला नोंथांमोना बबेयाव थांनांगौ बेहाय थांनानै फर्मखौ लायदो, बिनिफ्राय फिलआप खालामजोबदो, डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना होफादो, बिनिफ्राय साबमिट खालामबानो जाबाय। दा मोननाय मोनैया बेयो उननि खोथा जासिगोन। जोंहा सेलेक्सन प्रसेसा थाखागोनखा।
दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो बेखौनो खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना गावबागावनो एसे सांग्रांखौ जालायबानो जाबाय हायोबा नोंथांमोना निउसफोरखौ एसे फल' खालामबानो जाबाय टिभिनि निउसफोरखौ नोंथांमोना एसे नायहोलांबानो जाबाय ओरैनो नङाबा नोंथांमोना इउटुबाव फैबाथ' गोबां बायदिसिना भिडिअखौ मोनबाय थानो हागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोना निउसफोरखौ एसे फल' खालामनो हायो आरो टिभिनि निउसफोरखौ नोंथांमोना एसे नायहोलांनो हायो दा बिनिफ्राय आं बेखौ बुंहरनाय जाबाय दे जोंहा दायो सरकारि न'नि थाखाय अनलाइन एप्लाइ जायाखै आरो अरुनदय स्किमनि थाखायबो जोंहा दायो गोदान एप्लाइ जाथ'वाखै अरुनदय स्किमनि थाखाय जोंहा नंगौ जोंहा अनलाइनथ' जाखाया नालाय अफलाइन एप्लाइआ जोंहा नैबे बोसोराव जाखागोनखा गासै 3 लाख मानसिफोरखौ अरुनदय स्किमाव एबार बोसोराव नैबे माने 2024 बे बोसोराव जोंहा सोसनबावगोन नाथायबा मालानिफ्राय जागोन दासिमबो जोंहा जेबो आपडेट गैया दा बिनिखायनो नोंथांमोना जाथा मोनला एप्लाइखौ खालामलाबायनो नाङा सोरबा नोंथांमोनखौ बुङोबा एप्लाइखौ खालामनो हागोन एप्लाइ जाबाय होननानै फैसाफोर लांनो फैयोबा नोंथांमोना दा माने एसे सांग्रां जालायदो आरो नोंथांमोना मानो होनोबा नोंथांमोना दायो मिथिखाबाय नालाय जोंहा दायो अरुनदय स्किमनि थाखाय एप्लाइआ जाथ'खायाखै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय